गारि सारि एख' गैया दिनै गारिया एसे खम माने डिउटिया दिनै खम जादों एसे मानो होनना बुंबाथाय माने एसे फुजानि बोथोरथ' एसे माने गारि सारिफोरा एसे माने खम जागासिनो दा लडिं होनो थाखाय गंसेबो गारि गैया नाया मानो दिनै फेक्टरियानो पुरा खालि गोजा माने नायनोसै दा आरो आधा घन्टासो जिरायनानै नायबावनोसै गारि सारि मोनगोन ना मोना आरो जुदि दायो गारि सारि फैबाथाय एसे लडिं होबावनोसै आरो फैसायाबो एसे फैसिगोन आखायाव एसे फैसा दिसाबो नांगौ जायोना दा फुजा फैबाय फैसा दिसा जुदि आखायाव गैयाबा एसे माने प्रब्लेम जायो नै दा गंसे दङ ओइ गंसेखौ होखांनायनि उनाव ओमफ्राय फैयाबा गैया दिनै एसे थाबनो सुटि खालामनाय जासिगोन मानो होनना बुंबाथाय मेङोबो ना आरो खामानि बेसे मावबाय थानो उपाय गैया नायनो हागोन जोंना फेक्टरियाव मा दं नाया मानो इमान गोबां माल पुरा माने कार्टनानो कार्टन गोजायो सामफ्रामबो बेखौनो माने बोख्लायनांगौ थिखांनांगौ इनो खामानिया उपाय गैया मावनोबो गोनां जायो फैसा दिसाबो गैया जाबायना जायगाया ओरैनो मोजां बेयाव थानो बेरायनो सप्तायाव 6 दिन खामानि जायो सानसे बन्द जायो हिट जायो जायगायाव थानो मा दङ आङो माने बारा मोजाङै दिन्थिनो हानाय नङा होमबाबो माने एसे एनै देखायगोन आं सेस्था खालामगोन मोजाङै देखायनो ओरै थांनि र' एसे मा मोनो ओरैहाय बेफोरखौ नायनो हागोन कार्टना फिसाबो दङ गेदेरबो दं आरो नै कालारखौ फोनहैबाय कालारखौ एसे माने फोननांगौ ओरै आखायाव लानानै कार्टनफोराव बेलेगनि माल फैयोना नाम लिरना हरनांगौ मानेखि मानसिफोरा जोंना इयाव आरामसे जिरायना दं दा सानसुफु टाइम जाबायना ओंखाम जानानै एसे जिरायना दंथ'यो एसे रेस्ट लानोसै बे रेस्ट लाखांनानै ओमफ्राय आरोबाव खामानिखौ मावनो सेस्था खालामबावनोसै साननैसो माने मोजां जायगा बेलेग लकेसन आं देखायनो हायाखै मानो होनना बुंबाथाय माने टाइमबो मोनाखै आरो टाइम मोनबाथाय आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बिराद मोजां पार्कआव थांनो नागिरदों इयाव नोंसोरनो लांनानै पुरा मोजाङै माने देखायहैगोन आङो थ' लोगोफोर मोनासै टाइमाव गारिया माबायदि जाम जायो नाया मानो नै पुरा जामानो जाम गोजा मानेखि गारिया ओइ सिगाङाव जाम जादों लामा बानायबाय दंना दा मोनासिनि माने एसे रेस्ट मोनदों खाथि बाहेराव दं गारि मटरनि होंगो दोंगो गोजा दसे ओरैनो बेरायनो फैबाय लामायाव खामानि जोब्बाय नालाय पुरा जामानो गोजा नै जामानो जोबाखै ब्लगा बेखिनियानोसै